लोगोफोर नोंथांमोनजों दिनै मोस्ट इम्पर्टेन्ट टपिकनि सायाव डिसकास खालामगोन। बे टपिकआनो जाहैबाय प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकार आरो राकेश ब्रह्म लेखा गोरों EM BTCनि वान अफ द मोस्ट सेनियर लिडार UPPL पार्टीनि राकेश ब्रह्म नोंथां आरो प्रमद बर' नोंथांमोना बुंदोंमोन रायजो राजानि सिगाङाव एबा ससियेल मिडियायाव बुंदोंमोन UPPL सरकारा रायजो राजानि उन्नयननि एबा जौगानायनि खामानि मावगोन, जाख्ल'नाय गैयाजासे खुथ्रु खाथ्रा गैयाजासे स्मुथलि खामानि मावगोन होननानै बुंदोंमोन उइदाउट कारापसन। दिनै मानो नुजाखो? तामुलपुरनि मोनसे जायगायाव दिनै नुजादों बेबायदि जाथाया। माने मोनसे RCC कालभार्टमोन, बे कालभार्टनि एमाउन्टआ 12 लाख सामथिंमोन। सासे कन्ट्रेक्टरनो होदोंमोन जाहैदों। बाट दिनैनि दिनाव कन्ट्रेक्टरा खामानिखौ कमप्लिट खालामैनि सिगाङावनो एबा गेजेरावनो लुबाय थानाय समावनो साननै सानथामावनो माने रायजो राजाफ्रा बे दालांजों थाबायनोबो मोनाखैमोन जाहैदों। रायजोफोर थाबायनो मोनैनि सिगांनो दालाङा गब्रलांदों एबा माने गोदोलांदों जाहैदों। अब्ला बियो मा जाख्ल'नाय नङा? राकेश ब्रह्म, प्रमद बर' लाजिनो रोङाखै नोंसोरो साला? दिनैनि दिनाव रायजो राजाखौ थगायनो लाजिनो रोङाखै? दिस इज कल जाख्ल'नाय। प्रमद बर' एन्ड राकेश ब्रह्म दिनैनि दिनाव लाजिनांगौ गुन्दै गैया। रायजो राजाखौ बेबायदि थगायबाय थानो नाङा। नोंथांमोना माबोरै बुङामोन रायजो राजानि उन्नयननि सार्टनि थाखाय खामानि मावगोन, जाख्ल'नाय गैयाजासे खामानि मावगोन? दिनैलाय मानोथो जाख्ल'नाया डे बाय डे दिनैनि दिनाव मानो नुजाबोबाय थागोन? राकेश ब्रह्म सैथान, राकेश ब्रह्म सैथान। प्रमद बर' लाजिनो रोङाखै नोंसोर? रायजो राजानि उन्नयननि खामानि मावगोन होननानै दिनै मानो साननै सानथामावनो RCC कालभार्टआ साननै सानथामाव गावो, साननै सानथामाव मानो गब्र'यो? जानो हागौ बिथांमोना बे RCC कालभार्ट बानायनायाव थालिर बिलाइ होनानै खालामदों जानांगौ। बिनि थाखायनो दिनै प्रमद बर'नि तामुलपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मोनसे गामियाव नैबेबायदि माने जाख्ल'नायनि नुथाया नुजादों। आरो बे जाख्ल'नायनि नुथायनि सावगारिखौबो आं होगोन, अब्ला बुजिगोन दिनैनि दिनाव रायजो राजाखौ थगायनो बेसेबां दिन थगायबावनो। अलमस्ट 3 years रानिं जाबाय UPPL सरकारा, बाट देयर इज नो सेन्स टिल नाउ, अनलि सोलाख्ल'नाय एन्ड जाख्ल'नाय। बाट राकेश ब्रह्मआ बुंदोंमोन, गिदिर गिदिर खोथा बुंदोंमोन, जोङो गोग्गो सरकार दागोन, गोग्गो सरकार, जेबो जोंनाव जाख्ल'नाय होननाय बुस्थुखौ नुनो मोननाय नङा। बाट टुडे व्हाट हेपेन? राकेश ब्रह्म, प्रमद बर', दिस इज व्हाट? बियो मा बुस्थु? दिस इज नट जाख्ल'नाय, दिस इज नट सोलाख्ल'नाय। देन व्हाट? माथो बेलाय प्रमद बर', राकेश ब्रह्म लाजिनो रोङाखै? दालां मोजां बानायग्राया दिनैनि दिनाव साननै सानथाम एबा सानब्रै सानबानि गेजेराव दालाङा बेबायदि बाया एबा गब्र'आ। दिनै गोबां लाइमोनफोरा बे दालांजोंनो थांनांगौ फैनांगौ एबा स्टुडेन्टफ्रा थांनांगौ फैनांगौ खालामनांगौ जाहैदों। स्टुडेन्टआव बे लामाजों थाङो। बाट दिनैनि दिनाव मा जाखो? लाजिनो रोङाखै? एसे खोथाखौ आं रोखायै बुंबावगोन। दिनै रायजो राजाफोर, दिनै बिथांमोना गिदिर गिदिर खोथा बुंदोंमोन पावाराव फैयोब्ला उइदाउट साकिं, उइदाउट लिकिं, जेबो सोलाख्ल'नाय गैयाजासे एबा जाख्ल'नाय गैयाजासे, उइदाउट जाख्ल'नाय प्रपारलि जोङो रायजो राजानि दालां, लामा, स्कुल, कलेज एभ्रिथिं कमप्लिट खालामगोन स्मुथलि होननानै बुंदोंमोन। नाथाय बियो मा बुस्थु? दिस इज कल साकिं, दिस इज कल लिकिं, दिस इज कल एक्सप्लयटेसन, दिस इज कल कालेक्टिभलि परिबर्तन सरकार। बाट दिस इज नट गुड फर आस बिकज राकेश ब्रह्म एन्ड प्रमद बर', दिस इज कल सोलाख्ल'नाय। नोंथांमोना बुंदोंमोन पावाराव फैनि सिगां, पावाराव फैनानैबो बुंदों आरो पावाराव फैनि सिगांबो बुंदों। नोंथांमोना बुंदों गिदिर गिदिर खोथा, जोङो जाख्ल'जासे रायजो राजानि उन्नयन एबा जौगानायनि खामानि मावगोन होनना बुंदों। बाट डे बाय डे दिनै जों मा नुनो मोनखो? मानो जाख्ल'खो? मानो बायखो दालाङा साननैयाव? मानो? ना थालिर बिलाइ होनानै बानायदों, ना बले थालिर फस्ला होनानै बानायदोंमोन दालांखौ? मारै बायखो? हाव? माबोरै दालाङा बिदि गरबलांखो साननै सानथामनि गेजेराव? मा परिबर्तना बेनो? दिस इज कल परिबर्तन। प्रमद बर' लाजिनो रोङाखै? दिनै लाजिनांगौ दिनैनि दिनाव, बुजिबाय? नोंथांमोना जि गिदिर गिदिर खोथा बुंदोंमोन, कमिटमेन्ट होदोंमोन, दिनै मा जाखो? दिनै नोंसोर 100% रायजो राजाफोरजों बखि जानायनि सारा जेबो गैया। लाजिनो नाङा प्रमद बर' आरो राकेश ब्रह्म, बुजिबाय? जाख्ल'नाय गैयि सरकारा बेनो। मानो जाख्ल'खो? मानो गावखो दालाङा साननैयावनो? लाजिनो रोङाखै नोंसोर सालाफोर? मोजाङा साननैयाव बायो नामा? राकेश ब्रह्म, प्रमद बर', रायजो राजाफ्रा थाबायनो मोनैनि साननैयावनो दालाङा बायदों। दालां मोजाङा साननैयाव बायो। लाजिनो रोङाखै?
रायजो राजाफ्रा बे दालांजों आथिं थोंसेबो फोनांनो मोनाखैमोन जाहैदों। 12 लाखनि खामानि मारै बायखो साननैयाव दालाङानो कमप्लिट जायाखैमोननो। कमप्लिट जायैनि सिगांनो दालाङा बायदों गब्र'दों। अब्ला बे मानि नुथाय? दिस इज द साइन अफ एक्सप्लयटेशन एन्ड साकिं एन्ड परिबर्तन एन्ड सोलानाय एन्ड जाख्ल'नाय। लाजिनांगौ नोंसोर बुजिबाय।